लोगोफोर नै जोंहा बेलासि बेलासि फोथाराव बारल' फैलायबाय आरो बिहामजो पार्टिफोर नै बैसागो फांसननि थाखाय। हेल' लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर। नै आंहा दा खर' खाथुनानै लालायबाय लोगोफोर। आङो दा मा खामानि मावनो नागिरदों होनबा लोगोफोर आङो नोंथांमोननो एसे स्राय दिन्थिनोसै आरो नै दालि जावनो नागिरदों लोगोफोर। नै दालि सौहोनाय मिलाव दालि सौहोहैदों आरो दाख्लै ओमफ्राय जावनो सोलाबाखैमोन। नै दा बेखौनो खामानिया बांद्राय गैया नालाय दिनै ओंखायनो आङो दा दालि जावनो नागिरबाय आरो नै लोगोफोर दालि जावनोसै। नोंथांमोनखौ दालि जावनायनिफ्रायनो बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायदोंबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लाइक खालामदो थुदो लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांगोन आरो सनाफोर। आंनि भिडिअआलाय बिदिनोसै माबा माबि जाब्रा जुब्रा खामानि मावनाय संनाय जानायानोसै आरो लोगोफोर। थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। नै संग्रायाव होनानै लाखाबाय आब'आ। आब'नि खामानिया बिदिनो सोरांबाथाय जाब्रा जुब्रासो। नै जावनोसै लोगोफोर। बिराद हाद्रि जायो दालिया। दिनैहाय अखा हाहां जादों लोगोफोर। बोथोरा मोजां नङा। बारदै सिख्ला फैनो नागिरदों। बैसागु सिख्ला फैनो नागिरदों लोगोफोर। सिमब्रेनाय बारबायदि होनलायनाय। सिमब्रेनाय बारबायदि बुखारलांबाय आय' आंनि बे गोसोखौ। बारदै सिख्ला फैनो नागिरदों हाय लोगोफोर बिनांगौ गुदुं गानगासिनो। मोफ्लामबाय आं गिबाय। गैला बोथोरा। बारहुंखा फैबा गैला कारेन्ट गैयिसो जासिगोन। उन्दुलानो मोननाय नंला अखा खोरोमनानै बारहुंखा बारबाथाय। दालि देग्राखौबो गोजानावसो दोनदों आङो। सुनसां दा नै बै दै थिंखियाव सोनानै दोन। एम्फौ हाबैनियाव सोनानै दोनो आङो। लोगोफोर आं जावबाय थानोसै। अखा हांहां जाबाय। बोथोरा खोमसि जाथारबाय लोगोफोर। ओरैनो बार बारबाय। थाइनै थाइथाम अखा थाइहांबाय आरो नै दहाय स्रांआनो दसेनो खोमसि जाबाय। नै बारदै सिख्ला फैदों बारदै सिख्ला। नै जा बार फैबाय नै अखाबो सिरिबाय आरो एसे अखाबो हाबाय। दासो स्रांमोन दसेनो अखा। बार बारबाय। बिमाजों थाफैबाय बिहा गिनानै बारखौ। गियालै गिनो हामा। अखा हानायखौ गिबाय बार बारनायखौनो। लोगोफोर अखा एसे हाबाय आरो बार थिगसे बारनानै बोथोरा साफा जाफिनबाय अखा हानायखायसो। जिबायदि खोमसि जाखाबायमोन।
मैथाया एसे हायनानै होबाय लोगोफोर नै आंहा दालिखौ जावखांजोब्बाय नै सोना दोनबाय आं नै अखाया दाबो नागाराखै लोगोफोर जावखांबाय आङो लोगोफोर नै आंहा दा दुगैखांनानै नै साहा बानायबाय गुसु मोनबायना अखा हानायाव दुगैनानै अखाया दाबो एसे एसे दंबावो आरो हागासिनो दाबो एसे दालि जावनाया जि हाद्रिना ओंखायनो अखा हाबाबो दुगैबाय आरो अखाजों अखा दा साहा बानायगासिनो लोगोफोर नै गाइखेरखौ फुदुंग्रोबाय ओमफ्राय साहा होनोसै साफार होनोसै साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय जों ओंखाम ओंख्रि संनोसै लोगोफोर साहाया गोदौबाय आंना लोगोफोर साहा फुदुंनाया जाबाय नै साहा लोंसै जोंहा लोगोफोर नै लोगोफोर साहा लोंबाय जोंहा अमा बेदरजों नारजि आयौ मालाय मा ओंख्रि आब' अमा बेदर अमा बेदरजों नारजि नै आब' आलासिना अमा बेदरजों नारजि ओंख्रि जादोंनो गैलाहाय नै सोरनो खिथाहरखोबिलाय आङो भिडिअ'आव खिथाहरदों ए गैलाहाय आब' आलासिया ग्रोब फैफ्रांदों आरो ओमफ्राय सोरनो खिथाहरदों होनदों गावखौ जों साहा लोंबाय थानायाव सौफैदोंमोन रबिनो दाय फुदुंना होफिनसै मोनलोङासै आब'आ लोगोफोर नै आंहा साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संसै नै टमेट' सयाबिन मानसि गालदेब आलु ओंख्रि निरामिस लोगोफोर दिनै बिस्थिबार नालाय निरामिस ओंख्रि संसै नै लोगोफोर साराया दुंबाय सयाबिनखौ एवनानै लाग्रोनोसै टमेट' संनायनि सिगां लोगोफोर नै अखा हागासिनोहाय दाबो नागारा भिडिअ'आ दावराव जासिगोन जाम बुंज्रामनो नै सयाबिन एवनाया जाबाय लोगोफोर आङो दा टमेट' एवनोसै मालबर बायदि मोजां नै आं दा सयाबिनखौ खांजोब्बाय आं दाना सामब्राम सेरनोसै आरो सेनेने नै फानलुखौबो बस'बाय आं लोगोफोर सिखाजोंबो हालायासै फिसा जालाबायो जोंना बारा गैया टमेट' सेनेने लोगोफोर टमेट' फोराननाय नंला दुगैनाया बेफोर नै टमेट'आ गेब्रुजोब्बाय दुइसोनसै सयाबिन होबाय संनानै मोनजासे नै आंना टमेट' सयाबिन लाब्राया मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आरो मानसि गालदेब आलुआबो टमेट' सयाबिनाबो नै लोगोफोर मोनबाय नै मानसि गालदेब आलुआ लोगोफोर गालदेब जहल लोगोफोर आंहा संनाय खावनाय भिडिअ'आ जोबथ'बाय नै गासिबो मोनजोब्बाय आरो मानसि गालदेबबो टमेट'बो लोगोफोर नै जोंहा बेलासि फोथाराव ओंखारबोलायबाय ज'नो नै लोगोफोर
बैसागो फांसननि थाखाय रिहार्सेल खालामनो आरो लोगोफोर नाय दासो फैहांदों मानसिफ्रानो थाब थाब ओंखारबोलायनो हालायासै आरो दिनै अखाबो हादों नालाय एसे लेट जाबाय आरो लोगोफोर नै दासो ज' जाहांदों नै आब'मोनबो लोगोफ्रा फैजोबाखै आरो नै जोङो मोसानोसै आरो लोगोफोर बारा गोबावबो जायाखै नालाय सोलोंनाया लोगोफोर नै दासो जाहांहां जादों नै सनाफोर जायाबाबो बैसागोनि नामाव आरो लोगोफोर एसे रंजानोसै आरो बोसोर गोदाननि नामाव लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय।